खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अनानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं इउपिपिएल दोलोआ क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथिनि मुंखौ फोसावबाय। सिडली बिधानसभा बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया एनडिएनि बिजाथि क'क्राझाराव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावनानै होयो। इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिया एमएलए जयन्त बसुमतारिखौ एनडिएनि बिजाथि महरै फोसावनायनि उनाव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारिया गोसोआव जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे दोलोनि आफादगिरिनिसिम गाहाय नेहाथारि मासिनिफ्राय बिबान एंगारनायनि लाइजाम हरो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हरखाबै इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारिया बिबान एंगारनायनि लाइजाम हरनायखौ इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि एबा आथिखालनि रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया गनायथि होआखै होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं इउएसआ बाइडेन्सखौ टिक टकखौ बोखारनो एबा होबथानो थाखाय नारसिनो बिल पास खालामदों। मानोना आमेरिकानि हाउस अफ रिप्रेजेन्टेटिभआ मैया बुधबाराव मोनसे बिलखौ गनायथि होदोंमोन जाय मुंदांखा ससियेल मिडिया प्लेटफर्म टिक टकखौ गावनि सिंनि बिगोमा बाइडेन्सनिफ्राय बोखारनो एबा आमेरिकानिफ्राय होबथानो थाखाय नारसिनगोन। खौरां एजेन्सि एएफपिनि फोरमायथिनाय बायदिब्ला आयेन दागिरिफोरा थांखि लानाय आयेननि फारसे 352 आरो बेरेखायै 65 बहर होदोंमोन। राजखान्थियारि महरै बोखावजानाय वाशिंटनाव मोननै दोलोआरि खौसेथिनि मोनसे मोननो थाङै बुब्लियाव। बेनि सिगाङाव चीनआ भिडिअ एपआव आमेरिकानि आगानखौ सोंखारिदोंमोन आरो बेखौ दादागिरिनि हाबा महरै लेबेल खालामदोंमोन। बे आयेना चीननि भिडिअ शेयारिं एपनि थाखाय मोनसे गेदेर हेंथा महरै फैयो जाय मुलुगनाङैनो मुंदांखा जाबाय। टिक टकनि सम्पथिफोरखौ गोसारहोनायनि थाखाय कम्पानिया गावनि सम्पथिफोरखौ मोनसे आमेरिकानि कम्पानिनो फाननो गोनांथि जागोन जुदि बियो आमेरिकायाव गावनि खामानिखौ सोलिहोबाय थानो लुबैयोब्ला। बयजोंबो मोजां मोनजानाय गुसुं भिडिअ एबा आमेरिकायाव 170 बिलियननि बांसिन बाहायगिरिफोर दं। जौगाखांनायनि सायाव फिनजाथाय होनानै चीननि बायजोआरि मन्थ्रि बिफाना टिक टकआव भटनि बागै आमेरिकाखौ सांग्रां खालामदोंमोन आरो बेखौ बदमासिनि हाबा बुंदोंमोन। थामथि रादाबाव दं बिपिएफ दोलोआ गाबोन 15 अक्ट'आव लकसभा बिसायख'थिनि बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनायनि इसारा होदों। नाथाय मैया पृथ्वीराज नारायण देब मेसआ बिजाथि महरै मोनगोन ना मोना बेखौ लानानै दुंहाव बिबुंथि होदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। मख'नो गोनांदि बिथाङा बुङो दि आइ लाभ बिपिएफ, बिपिएफआ अरायसम थाबाय थागोन। हाग्रामा महिलारि जिन्दाबाद, बिपिएफ जिन्दाबाद, खाम्फा बरगयारि आइ डन्ट केयार एनिवान होननानै गोख्रों होस्रिखावदों पृथ्वीराज नारायण देब मेसआ। गावनि बियाबावनो थांनाय बिटिसि बिसायख'थियावनो देरहानो हायाखै बियो बोरै एमपि इलेक्सनाव देरहागोन होनना पृथ्वीराज नारायण देब मेसआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों फोरमायो। ब्रैथि रादाबाव दं बर' बिजोंनि फरायसालि आरो बर' रावखौ फोथांनानै लाखिनोब्ला बर' फरायसाफोरखौ बर' गुदि फरायसालिफोराव मुं थिसन्नो होनांगोन, फरायसाफोरखौ बारायहोनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मुस्रि शिबराम बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव। सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गुनगोनां सोलोंथाइनि जांख्रिथाय जोंनि बिमा राव जोंनि सोलोंथाइनि सायाव सिमेन्ट सापरियाव थानाय मानिकपुर गामिनि सुबुं जिरायसालियाव सांग्रांथि मेल लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो मेलखौ बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो मिसिं अट'नमास काउन्सिलनि इसि मलेन्द्र नार्जारी बिथाङा। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मुस्रि शिबराम बसुमतारि। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै गाहाय आलासि बिथाङा ओरैबायदि फोरमायो दि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनोब्ला बिमा बिफा आरो लोगोसे दैदेनगिरिफोरा गावनि फिसाफोरखौ बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंनांगोन अब्लासो बर' बिजोंनि फरायसालिफोरा थांनानै थागोन होननानै फोरमायो खौरांगिरिफोरनि सिगाङाव। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम।
जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै गोजोन्थों।